खिथुनि जिनायखौहाय खिथिदो मेख्लानि जिनायखौ हेलो एवरीवन मानसिफोरा बिराद मोजां मोजां देलायो नालाय इनिखायनो आंबो खानायनि गजनिखौ बाब्रि हानानै लाबाय मा खोनानो मोनदों आङो बेफोरखौ जोंनि बर' मानसिफोरखौहाय जा जा रे जा हाजारखि गोसोम हालकेट्रा बायदि लावदुमदुमजों बुख्लाबलायनाय गोसोम जाया माने थाखा थाइब्लानो दावराय जायो नोंनि आंनि थाखायसो लावदुमदुम थुबगांगां गोसोमसोम जानो हागौ दा गुबुननि थाखाय सना लोखि दोरबि माइनाव थाखायासो बुंहैयो दावराय हाजारखि जोंख्लाबलायनाय थुबगांगां जायाथों नोंनि आंनि थाखायल'सो मालाय गुबुननि थाखाय दावराय लोखि सना मा जायो मिथिबाय शेषलाय Yonjali bawah tanah baleng-leng Yonjali Hello everyone, মই জিমত নাযাওঁ গাহৰি সদায় সদায় খাওঁ তথাপি মোৰ ফিগাৰটো একদম hot and sexy ফিগাৰটো बटल थुफ्लंस्लायस्लाय बेखौ भिडिअ ओरै बानायस्लायस्लाय न'फ्राव खामानि मावनो हाया ओंखाम ओंख्रि संनो हाया नोंसोरो मा बटल थुफ्लंनानै नोंसोर हादों मालाय कापोल्सफ्रासो बानायदों साला सिंगेलफोर नोंसोर हादों बानायनो बिदि साय सिंगेलजों सिंगेल साला शेयार खालामलाबाय थागोन नायनो bibar hena propose kalamakai tasu bibar hena propose kalamakai ang Ada ini galah raga jebai. Negro, negro, black and white, negro. Nailai. Ma एफारा मानो आयु सुइथिबो थोस मालानि समाव मान गाबावनांगौहाय ओरैबायदि मान ख्लाबखायो मान गाननो रोंखाया आयु गरम बोथोरलाबो न' सिङाव हाबसुलायनानै थायो आङो मान गायो रुङो होननायखाय ओरैबायदि नैबेखौसो लागासिनो आङो नैबेखौसो अबेनि जाखो बेलाय एक्सारसाइज खालामलायलायनाय दख'ना गाननानै एक्सारसाइज खालामदों मा नायनो हाला बारा इफोरखौहाय ससमाजोंसो नायनांसिगोन नोंथांमोना जुदि
जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयर आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे आं बेखौ एसे फानि टाइप बनायदोंमोन आरोना फानि टाइप भिडिअसो बनायदों दे लोगोफोर गाज्रि दामोन माबायसा नुदों आंखौ निग्रुआनो गुफुर गुफुर लानो हायोबा जोंफोरो हाथाय थाइनैखौ मानो गोसोम खालामना लाया जोंफोरनि मोखाङा गुफुर इनिखायनो गोसोमथ' खालामनो हाला हाथाय थाइनैखौनो गोसोम बनायना लाबाय नै लोगोफोर निग्रु हौवाफोरा जाहाथे पसन्द जायो निग्रुदों माबा मोनसेथ' मिथिं जानांगोन ना हाथायदोंबाबो लोगोफोर बे भिडिअखौ ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखाय बनायनाय जाबाय आरोना रावबो गाज्रि दामोन आरो हामा कमेन्ट हरनाङा ओरैनो सोरबाफोर दुखुथिया मानसि टेनसन जाना दंबाथाय जाहाथे आंनि भिडिअखौ नायनानै माने हेपि जायो आरोना गोसोखौ जाहाथे रंजाखांनाय मोनो बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ बनायनाय जाबाय आरोना सोरबाफोर गोसोआव हार्टलि लानाङा भिउसनि थाखाय गासैखौबो खालामदो इफोरबायसा बुंनाङा आरोना आंनियाव बहुत कमेन्ट हायोना साफा सानै मानसिफोरनि आंलायनो भिउसनि थाखायसो बानायनानै आं भिउसनि थाखाय बनायाखै लोगोफोर आरो 2000ल' साबस्क्राइबारावलाय जोंलाय मा इउटुबनिफ्राय मा फैसा मोनो नंगौना नङा जोङो जास्ट माने गोसोखौ हेपि लाखिनो थाखायल' बनायो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोबाथाय लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव जुदि गोदान जइन जादोंबा प्लिज अननानै लास्टाव भिडिअखौहाय साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय भिडिअखौ माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरोना आं दिनै मेकआप लानाय नायदोंमोन आरोना आं कुनु जिबनाव मेकआप लायामोन नै सनाफोर लिपस्टिकआबो खावसेल'सो थादोंसै लिकुइड लिपस्टिक फोनदोंमोन नालाय माने हाथायाव गोसोम आइलाइनारसो फोनना लादोंमोन आरोना आङो ओमफ्राय एकदम गोखा मोनजाजोबदों आरो गासैखौबो बोरैबा गोखा मोनजाजोबदों ओमफ्राय एकदम भिडिअखौ बनायखांनाय लोगो लोगोनो हुगारनानै नै लिपस्टिकआनो गैला खावख्लाबसे थांबाय आरो स' बेयो आंनि निजा खानाय नङा आङो नकलि खानायसो लगायना लादो आरोना बेखौहाय नकलिसो नायनो हागोन इनिफ्राय इयाव क्लिप दं खेबना लादों आरोना अरिजिनेल नुयोना लोगोफोर इनिखायनो सेंग्राफोरा आजिखालि फोथायनाङा हिन्जावफोरखौ अनेकथा लगायनो हायो नुदों लोगोफोर अरिजिनेल नुदों ना हाबा जानाय नुदों आंखौ माथो आंखौ हाबा जानायखौनो नुवाखै खोमा लोगोफोर सिख्लासो नुदों आरोना नै खेराबो गानबावलायबावदोंसो आङो बिउटिफुल बिउटिफुल नुदों आंखौ ला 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 मामि ओरै फैलाय ला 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 आंनि फिसाजोखौ नायनो लोगोफोर बिमाजों लोगोसे फिसाजोआबो देलायदोंमोन आरो दिनैयो ओरैबायसा अबस्था जाबाय आंनि फिसाजोआ देलायनानै मा बुंबावनो आंनि फिसाजोखौ नायदो लोगोफोर नै देलायनानै मा खालामना लादों गावखौनो गाव नै हाय होनलाय मामि हाय हेलौ होन हेलौ आंनि फिसाजोआ आरो ससमासो गानबावलायबावदोंसो नायनो हागोन वाव स' बिउटिफुल लुकिं बेबि स' लोगोफोर बिराद नोंथांमोनजों फानि खालामबाय आरो आं दिनैयो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै दोहैनो फोजोबनो गोनांमोन खिन्थु बाथ्राया लावलांबाय आरोना बाय बाय